खापांनि खासेव रांचाकनि दाखोथाय बखोसं त्रिपुरा हास्टेव अबनो पुइला ऐतिहासिक याखाइबा लाइबमा तोरनाय जात लाइबमा सिजानानि कक्टमा अब हाइकेनो फाइ दङो साउथ हांकर बिरचन्द्र मनुनि जोनाल चेयरमैन याखाइबा त्रिपुरा मथानि क्राक वारियर्स सय बुबाग्रानि सेंक्राक दफा बसंनि बागै अ हानि मुकुमु हुकुमुनि रक्षानि बागै अ हाव मानव जातिनि बिसिङो त्रिपुरासा जातिबो हायनो गोथां तंनानि गोथां नारनानि बागै दिल्ली हास्टेव थांगै हाक्टर हापांनि थानि कपाल बेरावैनाय अ त्रिपुरा हास्टेनि त्रिपुरासा बसंग्रावनि मुकुमु हुकुमुनो गोथां नारनानि बागै लामरिमानि मिया दिबर जरावो राजाखर आवलिनि सिमी हिमते हिमते फाइ सकबायजाक तेलियामुरा साब डिविजन ताबो क्रस ओङै दङ याखाइबा मालाय दै ओङै दङ एसडीएम ऑफिस तेलियामुरा साब डिविजन लाई फाइमान यागलो हामजाक नाय रक बनो अ तेलियामुरा साब डिविजन बाय खबजाक बिसिंनि याखाइबा आमसाइनि लुकुरक खाबाय लामजक सागमानि याखाइबा खा हामबाय याफार सकमानि अब हाइकेनो बदल बदल तलाया चालाया ईश्वरनो दिया युई काहाम करं सगैतुन काहाम करं सानमं सानै अ बसंनि मोथांनानि कक्टमा काहाम तुबै फाइतुन अब हाइखाइनो बोखावो कुबुक सालायनो तिनि अरवो दल दल अब जतनो अ बसंनो हामजाङाय रक याखाइबा बोबाग्रानि कुबै क्राक सेंक्राक अब हाइ बरक न तिनि अ हिमबतगो मोखांनगो खापानि खाजुगसं गोबांमा कक सालायो गोबांमा कक सोंलायो बरम गोनां अ रांचाक त्रिपुरा हानि मुंगनां साजला सार याखाइबा बरम गोनां डेविड मुरा सिंनो हाइनो हाय स्रांज्रेचेल हाबानकनि बखाखै आं नरकनि अजित देवर्मा जों फोरोंलायनाय किसिसा यांगो फाइ दङो साबुनि बागै तिनि अ डेविड मुरा सिं रांचाकनि जरानो खिबिवै हुकुं याकारै नक हुक नि सामुं हुमुनो याकारै याकुं मै हिमै दिल्ली हास्टेव थानायनि बागै तिनि अ बिनि रांचाकनि जरानो बसा बुतैनि मायानो कागै साइमिया ईश्वर अबहाय ताक्लाइदो फियाबा गोबांमा अबहाय दिल्ली यात्रावो लागमा आरिमानि बांप्लि गोबांमा भारत हाक्टनि बिसिङो अबहाय लाइबमा दङो अबहाय तांथुन जों अ हास्टेनि जत खागोनां त्रिपुरा सरक बिनि बागैबो ईश्वरनो दियायनाय फियाबा किसिसा जों कक सोंनानै याखाइबा गोरोंनानै साइथंनाय गोबां कक सोंया बनो बाहायके हिमालय बेले लेंजाक नरक साइमानो मियानि सेमी अ सातुं हकितै बिनि फिकुं हालांगै दफा बसनि बागै हिमै फाइमानि कलम दै खिबि अ बरम गोनां फाइ दङो आं हास्टेनि हापांनोबो हाइनो बेले हामबाय जानाय अ हास्टेनि लुकुरनि बखाखै ताइ स्पेशलिस्ट अ स्रांज्रेचेल हाबानकनि बखाखै बिनि सेफटिनि बागै याखाइबा बिनि सेफ गाइडनि बागै हास्टे हापांबो हाइनो तिनि नायमो थांग्रावनो अगलक बसखां खलायै अरबो तैदुलै तै फाइमानि केबो हादुल दुल साखिदार काहंखाय बिनि साकावो नांयातै अब हाइकेनो अ हास्टेनि पुलिस ब्रिगेडियारनि सिबि चेंगै और TSR जवान दबो हाइनो अगलक बसखां खाबानि खाजा नुगै मानथंखना यांगो जों किहिसा तुइ हिमै थांलायनाय यांगो हिममानि परे जों बरम गोनांबाय जों रोड क्रसिं लायनो बरम गोनांबाय जों थाङै कक सालायनो खापांनि खाजुगसं अब बबो हाइ कपाल बिरिमान अ बसंनि बेलायनो वारामा सिंचा बाहायके हिमालय अब कि मानव जातिनि सोलाय मुंदा उंखा याखाइबा ईश्वरनि सोलाय मुंदा उंखा साबुनि कतर अ सोलाय बुं जाबाबाय तिनि अ हानि सय बोसा अ हानि सय बसंनि बिसिङो खरचा सिगला बिनि रांचाकनि जरानो खिबिवै अब हाइखाय दफा बसंनि बागै हिमैमा फाइका अब बेलायनो वानामा सिंचा खुरसाथाय गलायो खापानि खाजुगसं जरा कैसेवो अ बसंनो रांचाक रिचाक बाय तंनाय बसं कतरनि बसं नि साबाया नंबाया बसं फियाबा तिनि अरबो बहगो माइकरै रांचाक हकी हाय फिकुंगो हालां सातुंनो अ बसंनो कमाना किरिमानि अ दफानो कमाना किरिमानि अ ककथाय कमाना किरिमानि बरम गोनां खरकसा सय बुबाग्रानि वारियास त्रिपुरासा बरम गोनां सार डेविड मुरा सिं अरबो फाइ सकबायका गोबांमा कक सालायका गोबांमा कक सोंलायका फियाबा आंखौनो सोंया फाइसाबो कमेन्ट खाया बाहायके साबो चारिखा बतै मासा जाखा लामावो साबो तुइदुलखा अबो सेमिनो केसा जों
kok salaina sir teliamura amsaini joto lukroni bakhatai tai sini channel habadon bakhatai koy media khaibo sung bini tola চাকরি খাইব বইনি তলা অফিসার খাইব বইনি তলা রাজনীতি খাইব যেসা পার্টি খাইব বইনি খিতং জাখান কেসে বইনি কক খনাগান কেসে जों নেতা হিনজা হইছি বইনি তলা আগে ব্যবসা বাণিজ্য খাইব বইনি তলা ন কোনো সুখ যায়া 75 বছর जों চিনি হাওনো যত জায়গানো তলা তলাং mang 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 kama soka gomon ang message serna musugo ang lengyako lengi hini baksa hinai se lengya ঈশ্বরনি ফান মতাইনি ফান বই যত সরি মানে বই প্রার্থনা খাই মানে লোকরংনি হামজাক নং তৈ লোক ইয়গনান মুসুং মানে ফান আবো আনি ইয়াথেগো ফাই বর খাইবে গেনি आं खाक लयसि साइमिया बाइक आं हिमै दं हैसि याथे खु बुजाक सांजाक नर नगन याबा कोन फानानि पेन न पेन हिनि मालि हैसि 75 বছর টিপ্রাসর যেসে थंजा गाबनि पेन नि बुसकांगो सामो अ पेन किछु पेन नि हैसि जों चिनि आसिंफ्रां सागा जत जागा जों तलावो तलाव तंथ तैफान जों बुसाबुतैनो हामथुं हिनि लेखा फोरोंगो बुसाबुतैनि बाङै रां आरजियो कष्ट मष्ट बुसाबुतैनो जों पारबारिस खायनै डाक्टर इंजिनियर सामनानै चेष्टा खायो रोगी इंखांके गिदिराजना करि जों मातलांगो याबा अ बुसाबुतैनि बाङै नों नक तांमनि रां आरजि माने बेबाक स्वप्ननो साकारं फन साकारं या हें थांगो कारण हा तो जों कुनु दिन जों चिरकाल मुरगै दंया केबा हा मुरगै जों सालसा जतन कमरि थाबला साइ मा थानाय बा हा बाय मिसि मा थानाय जों हाव फाय माने याबा चिनि परबर्ती जे चिनि बुसाबुतैनो जों हामजागै बने बागै जे आजे माने खाते माने आबो जों जे कष्ट माने तंगना बनसे तेबे कष्ट मानो बनो जे नों नक ताङै गलां माना नक बयदे फायदे सेरि ना फायनो बनो जे नों राङा जे गलां माने बयदे फायसा फायनो बनि बागै खाते जा खानो बयदे फाय सेक फायनो बनो काहाम करके तंथं माने बयबे दरम फरे जागनो अ किरिमा अ वान सक माने तैनो जों तो माल माता या बरक मनिस माल माता फानसे सबाखै थांना बागै बलांगो थांतना बागै जों बरक मनिस संगै आं तिफ्रा संगै सातक जाक बसंनि खरसा मेम्बार गै आनि जेता कर्तव्य न आं खायनान थाङै दंगो आंर साया जे आंहा के हिमाबाय बेबाक आमूल परिवर्तन नै आक आं कुनु दिन साया आंग कक्सि साव आंगानि दायित्व न पालन खाय दं तिफ्रासे हिसाबै इनके हा बुबाग्रा चिन बागै बासाखा बासावैनो जों थानसांमा बिसिंतिनो कक बोरखा बरक 6 माननि बिसिङो ग्रेटर तिफ्रालन रैम याफन एकॉर्ड नायखिने किन्तु आज एकॉर्ड न वाथर मास काय थांबरिया रि आंके तो जों फुरफुर गासुबै दं के तो जों लुकुबाय बेमानि खायमा खलायनाय गा बेमानि आं खायमै हायसि आसकनो हामबाय जों कायसा कमेन्ट बखलाया थांया याखायबा कायसा कक थायबा सुनानै थांया बाके माले प्रमाण तंगो सोशल मीडिया ने बिसिंतै और आंसक तिफ्रा हानि मुगनान साजला सर डेभिड गुना सिंह हिमै फायमाने दफा बसना कमाना किरजागे फियाबा खरसा थाय दंगो खाबानि खासुक सं अ बसं याखायबा मानव जातिनि बिसिङो तिफ्रासा बसंबो हायनो ईश्वर बाय सराम जाकबानि अ हावो जतबैनो गदालै तंनानि हिनै फियाबा बबहाय अबकि मानव जातिनि अभिशाप याखायबा सलायमुं साबो सलायमुं रि बाहायके मानका अ सलायमुं साबो सलायखा बुसुकराक सलायमुं बुहुरपायनो अ सलायमुं अबो बेलायनो वानामा सिंचा खाबानि खासुक सं वान सुक थाय दंगो अरबो खाबांनि खासुक सं नरक जरा कलक रम्बै अ हास्तेबो नायतुक लायमानि पारफेक्ट लिडार साबो सय लिडार साबो मोथांनै लिडार साबो फियाबा बर्तमान याखाबा ताबुकनि अ तं बयारो अ मलो तेलियामुरा आमसायो फाय सफायजाक मुंगिया कामिनि बखाक दिल्ली हास्तेबो कपाल बेरेवैनाय अ बसंनि बागै अ थिनां जरातै लाइबुमा गोथां दारना बागै जोंनि बरम गोनां दर दुगै मानखना बेनि याकुं हामलिया या फियाबा बरक बा मुनुसुबा केसिसा सामा रुवायमा दंगो फियाबा थांनाय अबो हाइकेनो ताबो जरतै फास्टे हाबांनबो हायनो अ हास्टेनि जत लुक्रने बखातै दाइसिनि चेनेल हाबादं ते बखातै हामबाय केबो तुमुं हादुल दुरसा खिदार खाय प्रटेक्ट खायनानि बागै याखायबा बनो सेफ गाइड नि बागै उगलक बसकां नायमा थां टीएसआर जवान जों नुगै मानखा हास्टेनि मन्त्रि अक्रानबो बेले हामबाय ताइ हामबाय याफोरो अ रांसा खाबो बाग्राबाय तुइदुल माने बिसिंथैनो तिनि अ बसं दफा केसिसापाना थानचां माने अ बसं दफा जतनि साय सुगलुक जागमानि जतनि साय आगरतलाव लाइबुमा हुजागमानि हास्टेबो अ बुकुं बारा खुंथाय बारा मोखां मुखजाक बसंनि लाइबुमा सगमा जागमानि अंखा नर पगै ताथांदे 25 बছর बाम शासन सगमा मानि दादु मानिक सरकार ताबुक बतंगो अस्तबल थंखला याखायबा आरबो ताबु सामि बिबेकानन्द मन्दिर सिनजागो खाबानि खासुजो अबो हाइकेनो सबकी साथ सबकी विकास कग रिवै
double engine सरकारनि जरावो आं बायथां जोंनि राजा महाराजा रबाय तुइदुलै काई लांजाकमानि ब्रिटिश आमालनि लाइट स्मार्ट सिटी स्रामना मुङै राफायफोरु दमगिरि जाकमानि आं बायथां आं साकफां अ बरंगनांनि खुदै तिनि स्राय स्राय ओंखा मिडिया खायबो अहावो कक्तमा थुम्बो अहावो सेफ गाइड करै याखायबा जोंनि कोनो थिनां फिउचार जोंसाना लामा नुहुरिया जालबुरुमा तंगेसेब वाइसाबा सप्रब जागो वाइसाबा तख्रब जागो वाइसाबा सेक्रे जागो वाइसाबा रमफ्रे जागो खापानि खाजुक सं फाइ सकफाइजाक तेलियामुरा आमसाय पार उइ दङो मुंगिया गामि बोखाक दिल्ली हास्टेव थांनाय नरक मानजुइ तंनि स्रांस्रेजना हाबानकनि बोखाकै पाइथागो असुंनको कबक मुं खापानि खाजुक सं बरं गोनां डेभिड मुरा सिंह अ बसंनि बागै हिमै मानो हंखाय जों पालखाय बिनि बागै नेरेबे सावै ब फकपायासा पर्यन्त बिनि बागै जों दिआइनानि याखायबा दिआइना बागै अ हास्टेनि लुकुरावनो गय मंनारगो आं नरक बाय स्रामजानाय अजित देबर्मा असनस्थन खुलुमगा खानानै सालो बबाय करमाने मांकलि नारलायानो हामबाय. Hello, my name is Dr. Neelam Ahmed and I am the Managing Trustee of the Dhanvantri Group of Institutions. Here, I would like to share with you our journey. I am a medical doctor who studied in MS Ramaiah Medical College. In 2003, my husband and I started the nursing colleges, the Dhanvantri Group. We started with nursing, but today we have several courses and programs: allied health sciences, pharmacy, management studies, paramedical. And the good news is that today we started our Dhanvantri Multi-Speciality Hospital. We have very good, experienced and well-trained faculty who take care of the students like their family members and are excellent in their teaching. Our students, after passing out, do very well and they are placed very well in hospitals across the world as well as India. We have excellent teaching facilities for our students, including full-fledged labs. We have all affiliations and approvals from the government. Our campus is easy to access as it is at a walkable distance from the Chikpanawar railway station.